गाइस नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे आं आनबक्सिं खालामना देखायगोन नै नोंथांमोना मालाबा फ्लिपकार्टनि बायदिसिना लाफैबाय दा आं दिनै नोंसोरनि गेजेराव जास्ट देखायगोन आनबक्सिं खालामनानै मा बियो नायदो मिथिसै मा बियो नै गाइस नै गाइस वाव मा बुस्थु बियो एसेबां मोजां पेकिं खालामना हरदों फ्लिपकार्टआव हे गाइस बेनो गाइस नै रियेलमिनि नै गाइस 85G बरिया सुपार गाइस थेंक इउ बेनो नोंथांमोना बायनो हागोन गिनाङा फ्लिपकार्टआव अर्डार होब्ला मोजाङै मोजां मोनफैयो बाय गाइस आं जायखौ इन्टुसिन होनदों बेखौ बायनाङा गाइस आं खनसे बायनायाव जायासै खोननैयावसो जादों बेखायनो नायनांला